All the hashtags, likes and tweets will बाब्रे बा सोरनि गोदान भिडिअ बिलाय उल्टां फाल्टां हास'नानै आंनि चेनेलाव गोदान बानायनानै आपडेट खालामनांसिगोन थाल मोनस्लाबा बे बिगोमाया बे गोदोनि संफोरखौ गोदान आपडेट खालामनानै 2018 नि गोदान निउ सं होननानै गोदान थाम्बनेल खालामनानै बे संखौ आपडेट खालामनांसिगोन खायदा रोंबाय आंबो आयदाय बाबाय आं खर' साजोब्बायलै एडिट खालामै खालामै मेगनासो आलौजोब्बाय आयदाय गाबोन एडिट खालामफिनसां उन्दुनोसो ओंखारबाय आं आयदाय खुलुमबाय गाहाम फुंबिलि दायो फुंनि 7 बाजि जाबाय दायो आं बावखुंग्रि हाजोआव गाखोनो नागिरदों बावखुंग्रि हाजोआव बेनि सोमोन्दै आङो आंनि भिडिअ'आव नोंथांमोननो देखायगोन नुनो मोनजोबगोन दायो आं बावखुंग्रि हाजोआव थांनो थाखाय आङो दैबो लाखादों आङो दा Redmi Y1 खौ आनबक्सिं खालामनो नागिरदों आङो एमाजननिफ्राय अर्डार होदोंमोन दा आङो नायनोसै सिङाव मा दङ सिङाव नुनो मोनगोन बियो इउजार मेनु इउजार गाइड बिनिफ्राय फन बियो फन नायनायाव सानि कभारखौ मेटेल बायदि नुदों नाथाय बियो प्लास्टिकसो सिङाव बियो USB केबल चार्जार फनखौ अन खालामनो नागिरदों